जानो हागौ बे स्कुलनि दायो वालनि कालारा समायखादों तिरांगा फ्लेगनि लागायदों नोंथांमोना बे स्टेसन मिथियाखैब्ला डिसक्रिपसनाव थांनानै बे भिडिअखौ नायहैब्लानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय भिडिअखौहाय नामखौ आंबो गोसोआव थायाखै दै जोबथा गोलाव नामा बैनिफ्रायनो मोननो हागोन आरो आसामाव थांनाय ट्रेनखौहाय दा गोदान सोलायनाया गोबाङानो माने कमेन्टआवबो सोंहरो वाट्सआपआवबो सोंहरो इन्सटाग्रामावबो सोंहरो ओंखायनो दिनै ससे लाइभ फैनानैब्लाबो नोंथांमोननो खिन्थाबाय आं 7 मिनिट जाबाय नै लाइभआबो दा बेलासियाव मोनसेसो भिडिअ बानायनांगौबोनो माइरं दखाना बे गुदाखौलाय मा अमा जायोना माथो गुदा गोजासो नै बोरमानो भिटामिन दंलै इयो फुलाला नुजोबखासै केमेरायाबो जाखाले सफैबाय जोङोब्ला जायगायावहाय आं दा बेखिनिखौनो खोन्थानो होननानैहाय बे लाइभखौहाय बानायब्रबनाय जादोंमोन हाखु दाखुलाबो लामायावलाबो सोंबाय थाहरो नालाय मानसिफ्रा कमेन्टखौथ' मोनसेबो नुवासै आं कमेन्टखौनो अफसो खालामफ्लांखो ना माखो मिथिला दा बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर लाइभखौहाय नोंथांमोना बे स्टेसनखौ नुवाखैला जायफ्रानाखि बेयाव थायो सेंग्रा सिख्लाफोर बे स्टेसनखौ नुवाखैला बे भिडिअनि बे लाइभनि डिसक्रिपसनाव थांनानैहाय बे भिडिअखौ नायहैब्लानो जाबाय होमब्लानो स्टेसननि नामखौबो मिथिगोन नोंथांमोना आं खिथाजोबखादों नामखौ गोसोआवसो गैया बेनो आरो खनसे बुंनानै होबावबाय आं नोंथांमोननोहाय दा बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर दसे सम नायफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि लाइभखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो